Kagle mano. Hello लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नैबे दिनैनि भिडिअआनो जाबाय जोंहा बिजावजालिनि गावदान मारिहैनायाव लानाय भिडिअमोन आरो बे भिडिअखौ जोंहा बिबोनांमोनानो लादोंमोन ओमफ्राय बे भिडिअआ एसे खान्दा जाबाय दे बिसोरो भिडिअखौ ओरैनो लादोंमोन आरो ओमफ्राय आङो भिडिअखौ मोनबाय नालाय भिडिअखौ आपल'ड खालामनानै दोननोसै होननानै सानबाय आरो ओरैनो मेम'रि हिसाबै आं माबा भिडिअ बानायदों नै थालिर जादो भिडिअ बानायदो दे ओरै नुजाथारदो होमबा बायनो खनसे थालिर जादों आं गाइस होनना खोथा हेल' गाइस आं थालिर जादों दे जाबाय दे आं खोन्थानोसै माबा खोन्थानो नागिरदों आं इसोरनो दे मादैनि माबा हाबा गावदान मारिहैनाय नोंबो नायगोन नोंनोबो खोन्थागोन आं उनाव दे गोथाव गोथाव ना टेस्टि यामि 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 टेस्टि ना बिराद गावस्रु स्रु नै खर' लोबना होदोंमोन आङो खानाया लावबाय जाबाय दे जाद जाद थाव फुटानो रोङि ससमा आथा नांजोबगोन मोखाङा मिथियाखैबा थिगसे थालिर जानो हागोन इयो जोंहाना बेटिया बेटिना नोङो बेटिना बेटा बेटिना बेटिना बेटा बेटि बेटि भिडिअखौ बिसोरो ससेल' लादों आरो ओमफ्राय आङो होनो सोलाबाखैमोन नै दिनैयो मोनबाय नालाय भिडिअखौ नै दिनै मेम'रि हिसाबै ओरैनो होना आपल'ड होना दोननोसै होननानै आं सानबाय ओमफ्राय भिडिअआ एसे इन्ट्रेस्टानो आरो लाबावनो मोननायबा इन्ट्रेस्ट जागौमोन आं लानो मोननायबाथ' बांसिन इन्ट्रेस्ट जाबावगौमोन लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायलांबानो जाबाय भिडिअआ एसे ससेल' जाबाय दे बे भिडिअआ जोंहा बिजावजालिनि गावदान मारिहैनायाव बिबान खुलिनायखौ लानायमोन आरो दे होमबा नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम No, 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 no. No, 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 no.
टाकलाय मानो भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर लोगो मोनलायसिगोन बयखौबो नेक्स्ट ब्लगाव बाय बाय